हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। नैबे जाबाय सनितपुर जिल्ला बाथासपुर मुलन गोजौ फरायसालियाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै कमिसन दाजानाय बिथांमोन बिबानगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारि मोनसे लानाय जादों। बेवहाय नायफैदो जों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगो गायनाय आथारि खोरोमदाव वारि सार बिथांखौबो गावनि साइडनिखौ लांनाय खावलायनाय जाबाय। बाहागो लाफैनो हाबावदों दुलाराय बर' फिसा पार्टी सासे सुबुं फोथारजा नेहाथारि आरो जों जिल्लानिनो बोसोनगिरि मानगोनां बिरदाव बर' बिथांखौबो गावनि साइडनिखौ लांनाय बाहागो लाफैनो हाबावदों दुलाराय बर' फिसा पार्टीनो सासे नेहाथारि मानगोनां बाहागो लाफैनो हाबावदों आरो नैबे जाबाय सिगाङाव मोसानो रिहार्सल होबाय थानाय ट्रेनिं मोसानायनि। जिहेतु कमिसन दाजानाय सोद्रोमाफोरखौ बरायनो थाखाय बेबायदि मोसानाय हाबाफारिनि गोनां जायो, बेनिखायनो बे मोसानायखौ दायो प्रेक्टिस होबाय थादोंमोन बेयाव। बेनिनो नुथाय बेयो मोनसे। लेङाइ आफादगिरि आरो सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला, दानि बिटिएडिनि बाहेराव थाबोनाय बर' ट्राइबेल गामिफोरखौ सोसननाय एबा गुबुन हारिफोरखौ दानख'नाय बे कमिसनखौ दानाय, बे कमिसननिनो सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि खोरोमदाव। बेनि थाखायनो जोङो मेम्बार सासे लाफादों, नङा होमबा? बेनिखायनो नोंथांमोन गासैखौबो फैसा होनो नाङा, आखाइ खबनो थिनबाय आं। गोबारै बै फरायसालियाव गैयाबायदि नैबे सेंग्राफ्राबो खबाखै।